खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 25 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ नायनो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि। मोजां मोनलायनायनि बेलायाव माखासे सुबुंफोरा जिउ लोगोरिनि रागा जोंनायखौ मोगा-मोगि जानांनो हागौ। आथिखालाव खामानिनि बेलायाव गोदान माइल खुन्थिया मोनफुंनो थाखाय गोब्राब नाजानायनि गोनांथि जानो हागौ। सम्पथिखौ फाननो नाजानाय सुबुंफोरनि थाखाय साना मोजां जागोन। सोलोंथाइनि बिथिङाव नोंथांनि गोसो होनायखौ बांहोनायाव गोसो हो। वृषभ राशि। जायफोरा लिरथाय बाङाइ खालामनो मिजिं थिदों बिसोरो गोख्रोंसिन खामानि मावनांगोन। रांनि बेलायाव सोरखौबा फोथायनानै नोंथाङा गावखौ आथिंआव जोनो हायो। खामानिनि बेलायाव नोंथाङा नोंथांनि गोसो होनायखौ बांहोनांगोन। नखरजों सोमोन्दो थानाय माखासे नांलायनायफोरा नोंथांखौ दुखु होनो हागौ। गले-गले दावबायारिफोरा बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय बोथोरखौ जोथोन लानांगौ जायो। दिनै मोजां मोनलायनायखौ नागिरनाया गोरलै जानाय नङा। मिथुन राशि। माखासे सुबुंफोरनि थाखाय दिनै जिमाव हाबनायनि जाथावनाया बांसिन। दिनै नोंनाव रां थिसननो थाखाय थोजासे रां थागोन। नोंथाङा मोनसे पार्टी एबा समाजारि हाबाफारिखौ गोबां रंजानो हायो। नोंथाङा लुबैयाब्लाबो खामानिनि नारसिनथायनि थाखाय दावबायनांगोन। मोजां मोनलायनायनि बाथ्रायाव साननानै थिरांथाफोर ला। कर्क राशि। नोंथाङा मोनसे मोजां वार्कआउट रुटिन बानायनांगोन। खामानिनि बेलायाव नोंथाङा नोंथांनि सानस्रि एबा मोनसे मावथांखिनि मोनसे दिन्थिफुंनो थाखाय मोजाङै थियारि जानांगोन। दिनै नखरजों माखासे मोजां सम हगार। नोंथाङा नोंथांनि जिउराहायारि रोंग'थियाव बांसिन खामानि मावनांगोन। मोजां मोनलायनायनि बेलायाव दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों बानायनाय बिथांखि बायदियै आवगायलांनांगौ। सिंह राशि। लोमजानाय सुबुंफोरनि सावस्रिया साबसिन जागोन। दिनै साना रांनि बेलायाव जोबोद मोजां सान मानिनाय जायो। रां मोन्नायनि खाबु दं। मोजां नेटवार्किंआ नोंथांनो गोदान खाबुफोर लाबोनो हागौ, नाथाय नोंथाङा नोंथांनि सोमोन्दोफोरजों रायज्लायनायखौ बांहोनांगोन। नखरजों सम बारहोनो थाखाय नोंथाङा दावबायनाय एबा मोनानि जानायनि सानथांखि लानो हायो। दिनै नोंथाङा मोनसे समाजारि हाबाफारियाव गोबां गोनां सुबुंफोरखौ लोगो हमनो हागौ। कन्या राशि। दिनै नोंनि सावस्रिया मोजां थासारियाव थागोन। गोरोन्थि खालामनायनिफ्राय बारग'नो थाखाय नोंथाङा नोंथांनि गोसोखौ नारसिननायनिफ्राय उदां लाखिनांगोन। दिनैनि साना गावनि जिउ लोगोरिजों सम बारहोनो थाखाय मोनसे मोजां सान। सोलोंथाइनि बेलायाव नोंथांनि दिन्थिफुंनायनि सोमोन्दै थुलुंगा होनाया बाङाइ जानो हागौ। नोंथाङा जिउराहायारि सोमोन्दो लाखिनो थाखाय गुबुनफोरजों रायज्लायनो सम लानो हायो। माखासे सुबुंफोरनि राङारि थासारिया साबसिन जानो हागौ। तुला राशि। गावखौ फिट लाखिनो थाखाय जाग्रा आदाराव गोसो होनाया गोनांथार। दिनै रांनि बेलायाव जेबो जेंना जानाय नङा, नाथाय बांद्राय खर्सा दाखालाम, गुबैयै गुबुनफोरनि सायाव। नोंथांनि मोजां नोजोरथिया न'आव मोनसे गोजोन आबहावा सोरजिनायाव मदद होगोन। फरायसाफोरा गावसोरनि थांखिखौ मोनफुंनो थाखाय मोजां थियारिनि गोनांथि जागोन। अनलायनायनि बेलायाव साना मोजां जागोन। वृश्चिक राशि। सावस्रिनि बेलायाव नोंथांखौ यगा एबा ब्याम खालामनो बोसोन होनाय जायो। रां आर्जिनो थाखाय नोंथाङा गोब्राब नाजानांगोन। जायफोरा गुबुन हादोराव एबा सहरनि बायजोआव फरायनो लुबैयो बिसोरो नखरनि आबुं हेफाजाब मोनगोन। सोलोंथाइनि बेलायाव नोंथांनि बादायलायनायखौ फेजेननो थाखाय नोंथाङा नोंथांनि साबसिन दिन्थिफुंनायखौ होनांगोन। धनु राशि। बे सानाव नोंथांखौ सावस्रिनि बेलायाव जुनिया जोथोन लानो बोसोन होनाय जायो। दानो खरसानि सायाव गोख्रोङै सामलायनायनि गोनांथि दं। खामानिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया दावबायनायखौ केनसेल खालामनांगौ जानो हागौ। नखरनि सासे सोद्रोमाया नोंथांखौ मदद खालामगोन आरो नोंथांखौ मोजां मोनहोगोन। जानो हागौ दिनै नोंथाङा रमान्सनि थाखाय थार गोसोआरि थासारियाव गैया, बेनिखायनो बे मोन्दांथिखौ गावनि पार्टनारजों खोन्था। मकर राशि। जायफोरा दाहार लानांगौ जायो, दिनै बिसोर जेबो जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय नङा। नोंथाङा नोंथांनि लांदां समाव सासे देरसिन सुबुंनि गावारि हाबाखौ मावनो मिजिंथिनो हायो। नखराव गोजोननाय आरो गोजोननि आबहावा थागोन। माखासे थागिबिफोरा सहरनि बायजोआवबो दावबायनो हागौ। सोमोन्दोआव माखासे जेंनाफोर जानो हागौ।
कुम्भ राशि फिटनेसनि बेलायाव नोंथाङा गोदान लामाफोर नाजानांगोन। सोरबा सासेया दाहार बिनो हागौ। खामानिनि बेलायाव नोंथाङा माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ, नाथाय नोंथाङा बेफोरनिफ्राय बारग'नो हागोन। सोरबा लोगो एबा बाहागिया दिनै नोंथांनि न'आव फैनो हागौ आरो सानखौ गोजोनथाव खालामनो हागौ। सोलोंथाइनि बेलायाव दिनै नोंथाङा एसे दुखु मोननो हागौ, नाथाय नोंथांनि साननायखौ मोजां लाखिनो नाजा। मीन राशि मोनसे गोदान फालांगिनि थाखाय रां बुथुमनाया माखासे सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोब्राब खामानि जानो हागौ। सासे गोदान लोगोनो हाबानि बिखान्थिखौ बेखेवनो गोब्राब जानो हागौ, नाथाय गोसो हमथा। दिनै नोंथाङा नोंथांनि खाथिनि सुबुंफोरनिफ्राय अननाय आरो जोथोन मोननो हागौ। गारि सालायनाय समाव जोबोर सांग्रां जानांगौ। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 25 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ नायनो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि। मोजां मोनलायनायनि बेलायाव माखासे सुबुंफोरा जिउ लोगोरिनि रागा जोंनायखौ मोगा-मोगि जानांनो हागौ। आथिखालाव खामानिनि बेलायाव गोदान माइल खुन्थिया मोनफुंनो थाखाय गोब्राब नाजानायनि गोनांथि जानो हागौ। सम्पथिखौ फाननो नाजानाय सुबुंफोरनि थाखाय साना मोजां जागोन। सोलोंथाइनि बिथिङाव नोंथांनि गोसो होनायखौ बांहोनायाव गोसो हो। वृषभ राशि जायफोरा लिरथाय बाङाइ खालामनो मिजिं थिदों बिसोरो गोख्रोंसिन खामानि मावनांगोन। रांनि बेलायाव सोरखौबा फोथायनानै नोंथाङा गावखौ आथिंआव जोनो हायो। खामानिनि बेलायाव नोंथाङा नोंथांनि गोसो होनायखौ बांहोनांगोन। नखरजों सोमोन्दो थानाय माखासे नांलायनायफोरा नोंथांखौ दुखु होनो हागौ। गले-गले दावबायारिफोरा बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय बोथोरखौ जोथोन लानांगौ जायो। दिनै मोजां मोनलायनायखौ नागिरनाया गोरलै जानाय नङा। मिथुन राशि माखासे सुबुंफोरनि थाखाय दिनै जिमाव हाबनायनि जाथावनाया बांसिन। दिनै नोंनाव रां थिसननो थाखाय थोजासे रां थागोन। नोंथाङा मोनसे पार्टी एबा समाजारि हाबाफारिखौ गोबां रंजानो हायो। नोंथाङा लुबैयाब्लाबो खामानिनि नारसिनथायनि थाखाय दावबायनांगोन। मोजां मोनलायनायनि बाथ्रायाव साननानै थिरांथाफोर ला। कर्क राशि नोंथाङा मोनसे मोजां वार्कआउट रुटिन बानायनांगोन। खामानिनि बेलायाव नोंथाङा नोंथांनि सानस्रि एबा मोनसे मावथांखिनि मोनसे दिन्थिफुंनो थाखाय मोजाङै थियारि जानांगोन। दिनै नखरजों माखासे मोजां सम हगार। नोंथाङा नोंथांनि जिउराहायारि रोंग'थियाव बांसिन खामानि मावनांगोन। मोजां मोनलायनायनि बेलायाव दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों बानायनाय बिथांखि बायदियै आवगायलांनांगौ। सिंह राशि लोमजानाय सुबुंफोरनि सावस्रिया साबसिन जागोन। दिनै साना रांनि बेलायाव जोबोद मोजां सान मानिनाय जायो। रां मोन्नायनि खाबु दं। मोजां नेटवार्किंआ नोंथांनो गोदान खाबुफोर लाबोनो हागौ, नाथाय नोंथाङा नोंथांनि सोमोन्दोफोरजों रायज्लायनायखौ बांहोनांगोन। नखरजों सम बारहोनो थाखाय नोंथाङा दावबायनाय एबा मोनानि जानायनि सानथांखि लानो हायो। दिनै नोंथाङा मोनसे समाजारि हाबाफारियाव गोबां गोनां सुबुंफोरखौ लोगो हमनो हागौ। कन्या राशि दिनै नोंनि सावस्रिया मोजां थासारियाव थागोन। गोरोन्थि खालामनायनिफ्राय बारग'नो थाखाय नोंथाङा नोंथांनि गोसोखौ नारसिननायनिफ्राय उदां लाखिनांगोन। दिनैनि साना गावनि जिउ लोगोरिजों सम बारहोनो थाखाय मोनसे मोजां सान। सोलोंथाइनि बेलायाव नोंथांनि दिन्थिफुंनायनि सोमोन्दै थुलुंगा होनाया बाङाइ जानो हागौ। नोंथाङा जिउराहायारि सोमोन्दो लाखिनो थाखाय गुबुनफोरजों रायज्लायनो सम लानो हायो। माखासे सुबुंफोरनि राङारि थासारिया साबसिन जानो हागौ। तुला राशि गावखौ फिट लाखिनो थाखाय जाग्रा आदाराव गोसो होनाया गोनांथार। दिनै रांनि बेलायाव जेबो जेंना जानाय नङा, नाथाय बांद्राय खर्सा दाखालाम, गुबैयै गुबुनफोरनि सायाव। नोंथांनि मोजां नोजोरथिया न'आव मोनसे गोजोन आबहावा सोरजिनायाव मदद होगोन। फरायसाफोरा गावसोरनि थांखिखौ मोनफुंनो थाखाय मोजां थियारिनि गोनांथि जागोन। अनलायनायनि बेलायाव साना मोजां जागोन। वृश्चिक राशि सावस्रिनि बेलायाव नोंथांखौ यगा एबा ब्याम खालामनो बोसोन होनाय जायो। रां आर्जिनो थाखाय नोंथाङा गोब्राब नाजानांगोन। जायफोरा गुबुन हादोराव एबा सहरनि बायजोआव फरायनो लुबैयो बिसोरो नखरनि आबुं हेफाजाब मोनगोन। सोलोंथाइनि बेलायाव नोंथांनि बादायलायनायखौ फेजेननो थाखाय नोंथाङा नोंथांनि साबसिन दिन्थिफुंनायखौ होनांगोन।
धनु राशि, बे सानाव नोंथांखौ सावस्रिनि बेलायाव जुनिया जोथोन लानो बोसोन होनाय जायो। दानो खरसानि सायाव गोख्रोङै सामलायनायनि गोनांथि दं। खामानिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया दावबायनायखौ केनसेल खालामनांगौ जानो हागौ। नखरनि सासे सोद्रोमाया नोंथांखौ मदद खालामगोन आरो नोंथांखौ मोजां मोनहोगोन। जानो हागौ दिनै नोंथाङा रमान्सनि थाखाय थार गोसोआरि थासारियाव गैया, बेनिखायनो बे मोन्दांथिखौ गावनि पार्टनारजों खोन्था। मकर राशि, जायफोरा दाहार लानांगौ जायो, दिनै बिसोर जेबो जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय नङा। नोंथाङा नोंथांनि लांदां समाव सासे देरसिन सुबुंनि गावारि हाबाखौ मावनो मिजिंथिनो हायो। नखराव गोजोननाय आरो गोजोननि आबहावा थागोन। माखासे थागिबिफोरा सहरनि बायजोआवबो दावबायनो हागौ। सोमोन्दोआव माखासे जेंनाफोर जानो हागौ। कुम्भ राशि, फिटनेसनि बेलायाव नोंथाङा गोदान लामाफोर नाजानांगोन। सोरबा सासेया दाहार बिनो हागौ। खामानिनि बेलायाव नोंथाङा माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ, नाथाय नोंथाङा बेफोरनिफ्राय बारग'नो हागोन। सोरबा लोगो एबा बाहागिया दिनै नोंथांनि न'आव फैनो हागौ आरो सानखौ गोजोनथाव खालामनो हागौ। सोलोंथाइनि बेलायाव दिनै नोंथाङा एसे दुखु मोननो हागौ, नाथाय नोंथांनि साननायखौ मोजां लाखिनो नाजा। मीन राशि, मोनसे गोदान फालांगिनि थाखाय रां बुथुमनाया माखासे सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोब्राब खामानि जानो हागौ। सासे गोदान लोगोनो हाबानि बिखान्थिखौ बेखेवनो गोब्राब जानो हागौ, नाथाय गोसो हमथा। दिनै नोंथाङा नोंथांनि खाथिनि सुबुंफोरनिफ्राय अननाय आरो जोथोन मोननो हागौ। गारि सालायनाय समाव जोबोर सांग्रां जानांगौ। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 25 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ नायनो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि, मोजां मोनलायनायनि बेलायाव माखासे सुबुंफोरा जिउ लोगोरिनि रागा जोंनायखौ मोगा-मोगि जानांनो हागौ। आथिखालाव खामानिनि बेलायाव गोदान माइल खुन्थिया मोनफुंनो थाखाय गोब्राब नाजानायनि गोनांथि जानो हागौ। सम्पथिखौ फाननो नाजानाय सुबुंफोरनि थाखाय साना मोजां जागोन। सोलोंथाइनि बिथिङाव नोंथांनि गोसो होनायखौ बांहोनायाव गोसो हो। वृषभ राशि, जायफोरा लिरथाय बाङाइ खालामनो मिजिं थिदों, बिसोरो गोख्रोंसिन खामानि मावनांगोन। रांनि बेलायाव सोरखौबा फोथायनानै नोंथाङा गावखौ आथिंआव जोनो हायो। खामानिनि बेलायाव नोंथाङा नोंथांनि गोसो होनायखौ बांहोनांगोन। नखरजों सोमोन्दो थानाय माखासे नांलायनायफोरा नोंथांखौ दुखु होनो हागौ। गले-गले दावबायारिफोरा बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय बोथोरखौ जोथोन लानांगौ जायो। दिनै मोजां मोनलायनायखौ नागिरनाया गोरलै जानाय नङा। मिथुन राशि, माखासे सुबुंफोरनि थाखाय दिनै जिमाव हाबनायनि जाथावनाया बांसिन। दिनै नोंनाव रां थिसननो थाखाय थोजासे रां थागोन। नोंथाङा मोनसे पार्टी एबा समाजारि हाबाफारिखौ गोबां रंजानो हायो। नोंथाङा लुबैयाब्लाबो खामानिनि नारसिनथायनि थाखाय दावबायनांगोन। मोजां मोनलायनायनि बाथ्रायाव साननानै थिरांथाफोर ला। कर्क राशि, नोंथाङा मोनसे मोजां वार्कआउट रुटिन बानायनांगोन। खामानिनि बेलायाव नोंथाङा नोंथांनि सानस्रि एबा मोनसे मावथांखिनि मोनसे दिन्थिफुंनो थाखाय मोजाङै थियारि जानांगोन। दिनै नखरजों माखासे मोजां सम हगार। नोंथाङा नोंथांनि जिउराहायारि रोंग'थियाव बांसिन खामानि मावनांगोन। मोजां मोनलायनायनि बेलायाव दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों बानायनाय बिथांखि बायदियै आवगायलांनांगौ। सिंह राशि, लोमजानाय सुबुंफोरनि सावस्रिया साबसिन जागोन। दिनै साना रांनि बेलायाव जोबोद मोजां सान मानिनाय जायो। रां मोन्नायनि खाबु दं। मोजां नेटवार्किंआ नोंथांनो गोदान खाबुफोर लाबोनो हागौ, नाथाय नोंथाङा नोंथांनि सोमोन्दोफोरजों रायज्लायनायखौ बांहोनांगोन। नखरजों सम बारहोनो थाखाय नोंथाङा दावबायनाय एबा मोनानि जानायनि सानथांखि लानो हायो। दिनै नोंथाङा मोनसे समाजारि हाबाफारियाव गोबां गोनां सुबुंफोरखौ लोगो हमनो हागौ। कन्या राशि, दिनै नोंनि सावस्रिया मोजां थासारियाव थागोन। गोरोन्थि खालामनायनिफ्राय बारग'नो थाखाय नोंथाङा नोंथांनि गोसोखौ नारसिननायनिफ्राय उदां लाखिनांगोन। दिनैनि साना गावनि जिउ लोगोरिजों सम बारहोनो थाखाय मोनसे मोजां सान। सोलोंथाइनि बेलायाव नोंथांनि दिन्थिफुंनायनि सोमोन्दै थुलुंगा होनाया बाङाइ जानो हागौ। नोंथाङा जिउराहायारि सोमोन्दो लाखिनो थाखाय गुबुनफोरजों रायज्लायनो सम लानो हायो। माखासे सुबुंफोरनि राङारि थासारिया साबसिन जानो हागौ।
तुला राशि, गावखौ फिट लाखिनो थाखाय जाग्रा आदाराव गोसो होनाया गोनांथार। दिनै रांनि बेलायाव जेबो जेंना जानाय नङा, नाथाय बांद्राय खर्सा दाखालाम, गुबैयै गुबुनफोरनि सायाव। नोंथांनि मोजां नोजोरथिया न'आव मोनसे गोजोन आबहावा सोरजिनायाव मदद होगोन। फरायसाफोरा गावसोरनि थांखिखौ मोनफुंनो थाखाय मोजां थियारिनि गोनांथि जागोन। अनलायनायनि बेलायाव साना मोजां जागोन। वृश्चिक राशि, सावस्रिनि बेलायाव नोंथांखौ यगा एबा ब्याम खालामनो बोसोन होनाय जायो। रां आर्जिनो थाखाय नोंथाङा गोब्राब नाजानांगोन। जायफोरा गुबुन हादोराव एबा सहरनि बायजोआव फरायनो लुबैयो, बिसोरो नखरनि आबुं हेफाजाब मोनगोन। सोलोंथाइनि बेलायाव नोंथांनि बादायलायनायखौ फेजेननो थाखाय नोंथाङा नोंथांनि साबसिन दिन्थिफुंनायखौ होनांगोन। धनु राशि, बे सानाव नोंथांखौ सावस्रिनि बेलायाव जुनिया जोथोन लानो बोसोन होनाय जायो। दानो खरसानि सायाव गोख्रोङै सामलायनायनि गोनांथि दं। खामानिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया दावबायनायखौ केनसेल खालामनांगौ जानो हागौ। नखरनि सासे सोद्रोमाया नोंथांखौ मदद खालामगोन आरो नोंथांखौ मोजां मोनहोगोन। जानो हागौ दिनै नोंथाङा रमान्सनि थाखाय थार गोसोआरि थासारियाव गैया, बेनिखायनो बे मोन्दांथिखौ गावनि पार्टनारजों खोन्था। मकर राशि, जायफोरा दाहार लानांगौ जायो, दिनै बिसोर जेबो जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय नङा। नोंथाङा नोंथांनि लांदां समाव सासे देरसिन सुबुंनि गावारि हाबाखौ मावनो मिजिंथिनो हायो। नखराव गोजोननाय आरो गोजोननि आबहावा थागोन। माखासे थागिबिफोरा सहरनि बायजोआवबो दावबायनो हागौ। सोमोन्दोआव माखासे जेंनाफोर जानो हागौ। कुम्भ राशि, फिटनेसनि बेलायाव नोंथाङा गोदान लामाफोर नाजानांगोन। सोरबा सासेया दाहार बिनो हागौ। खामानिनि बेलायाव नोंथाङा माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ, नाथाय नोंथाङा बेफोरनिफ्राय बारग'नो हागोन। सोरबा लोगो एबा बाहागिया दिनै नोंथांनि न'आव फैनो हागौ आरो सानखौ गोजोनथाव खालामनो हागौ। सोलोंथाइनि बेलायाव दिनै नोंथाङा एसे दुखु मोननो हागौ, नाथाय नोंथांनि साननायखौ मोजां लाखिनो नाजा। मीन राशि, मोनसे गोदान फालांगिनि थाखाय रां बुथुमनाया माखासे सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोब्राब खामानि जानो हागौ। सासे गोदान लोगोनो हाबानि बिखान्थिखौ बेखेवनो गोब्राब जानो हागौ, नाथाय गोसो हमथा। दिनै नोंथाङा नोंथांनि खाथिनि सुबुंफोरनिफ्राय अननाय आरो जोथोन मोननो हागौ। गारि सालायनाय समाव जोबोर सांग्रां जानांगौ। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 25 आगस्ट 2023 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ नायनो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि। मोजां मोनलायनायनि बेलायाव माखासे सुबुंफोरा जिउ लोगोरिनि रागा जोंनायखौ मोगा-मोगि जानांनो हागौ। आथिखालाव खामानिनि बेलायाव गोदान माइल खुन्थिया मोनफुंनो थाखाय गोब्राब नाजानायनि गोनांथि जानो हागौ। सम्पथिखौ फाननो नाजानाय सुबुंफोरनि थाखाय साना मोजां जागोन। सोलोंथाइनि बिथिङाव नोंथांनि गोसो होनायखौ बांहोनायाव गोसो हो। वृषभ राशि, जायफोरा लिरथाय बाङाइ खालामनो मिजिं थिदों, बिसोरो गोख्रोंसिन खामानि मावनांगोन। रांनि बेलायाव सोरखौबा फोथायनानै नोंथाङा गावखौ आथिंआव जोनो हायो। खामानिनि बेलायाव नोंथाङा नोंथांनि गोसो होनायखौ बांहोनांगोन। नखरजों सोमोन्दो थानाय माखासे नांलायनायफोरा नोंथांखौ दुखु होनो हागौ। गले-गले दावबायारिफोरा बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय बोथोरखौ जोथोन लानांगौ जायो। दिनै मोजां मोनलायनायखौ नागिरनाया गोरलै जानाय नङा। मिथुन राशि, माखासे सुबुंफोरनि थाखाय दिनै जिमाव हाबनायनि जाथावनाया बांसिन। दिनै नोंनाव रां थिसननो थाखाय थोजासे रां थागोन। नोंथाङा मोनसे पार्टी एबा समाजारि हाबाफारिखौ गोबां रंजानो हायो। नोंथाङा लुबैयाब्लाबो खामानिनि नारसिनथायनि थाखाय दावबायनांगोन। मोजां मोनलायनायनि बाथ्रायाव साननानै थिरांथाफोर ला। कर्क राशि, नोंथाङा मोनसे मोजां वार्कआउट रुटिन बानायनांगोन। खामानिनि बेलायाव नोंथाङा नोंथांनि सानस्रि एबा मोनसे मावथांखिनि मोनसे दिन्थिफुंनो थाखाय मोजाङै थियारि जानांगोन। दिनै नखरजों माखासे मोजां सम हगार। नोंथाङा नोंथांनि जिउराहायारि रोंग'थियाव बांसिन खामानि मावनांगोन। मोजां मोनलायनायनि बेलायाव दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों बानायनाय बिथांखि बायदियै आवगायलांनांगौ। सिंह राशि, लोमजानाय सुबुंफोरनि सावस्रिया साबसिन जागोन। दिनै साना रांनि बेलायाव जोबोद मोजां सान मानिनाय जायो।
रां मोननायनि खाबु दं। मोजां नेटवार्किंआ नोंथांनो गोदान खाबुफोर लाबोनो हागौ, नाथाय नोंथाङा नोंथांनि सोमोन्दोफोरजों रायज्लायनायखौ बांहोनांगोन। नखरजों सम बारहोनो थाखाय नोंथाङा दावबायनाय एबा मोनानि जानायनि सानथांखि लानो हायो। दिनै नोंथाङा मोनसे समाजारि हाबाफारियाव गोबां गोनां सुबुंफोरखौ लोगो हमनो हागौ। कन्या राशि, दिनै नोंनि सावस्रिया मोजां थासारियाव थागोन। गोरोन्थि खालामनायनिफ्राय बारग'नो थाखाय नोंथाङा नोंथांनि गोसोखौ नारसिननायनिफ्राय उदां लाखिनांगोन। दिनैनि साना गावनि जिउ लोगोरिजों सम बारहोनो थाखाय मोनसे मोजां सान। सोलोंथाइनि बेलायाव नोंथांनि दिन्थिफुंनायनि सोमोन्दै थुलुंगा होनाया बाङाइ जानो हागौ। नोंथाङा जिउराहायारि सोमोन्दो लाखिनो थाखाय गुबुनफोरजों रायज्लायनो सम लानो हायो। माखासे सुबुंफोरनि राङारि थासारिया साबसिन जानो हागौ। तुला राशि, गावखौ फिट लाखिनो थाखाय जाग्रा आदाराव गोसो होनाया गोनांथार। दिनै रांनि बेलायाव जेबो जेंना जानाय नङा, नाथाय बांद्राय खर्सा दाखालाम, गुबैयै गुबुनफोरनि सायाव। नोंथांनि मोजां नोजोरथिया न'आव मोनसे गोजोन आबहावा सोरजिनायाव मदद होगोन। फरायसाफोरा गावसोरनि थांखिखौ मोनफुंनो थाखाय मोजां थियारिनि गोनांथि जागोन। अनलायनायनि बेलायाव साना मोजां जागोन। वृश्चिक राशि, सावस्रिनि बेलायाव नोंथांखौ य'गा एबा ब्याम खालामनो बोसोन होनाय जायो। रां आर्जिनो थाखाय नोंथाङा गोब्राब नाजानांगोन। जायफोरा गुबुन हादोराव एबा सहरनि बायजोआव फरायनो लुबैयो, बिसोरो नखरनि आबुं हेफाजाब मोनगोन। सोलोंथाइनि बेलायाव नोंथांनि बादायलायनायखौ फेजेननो थाखाय नोंथाङा नोंथांनि साबसिन दिन्थिफुंनायखौ होनांगोन। धनु राशि, बे सानाव नोंथांखौ सावस्रिनि बेलायाव जुनिया जोथोन लानो बोसोन होनाय जायो। दानो खरसानि सायाव गोख्रोङै सामलायनायनि गोनांथि दं। खामानिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया दावबायनायखौ केनसेल खालामनांगौ जानो हागौ। नखरनि सासे सोद्रोमाया नोंथांखौ मदद खालामगोन आरो नोंथांखौ मोजां मोनहोगोन। जानो हागौ दिनै नोंथाङा रमान्सनि थाखाय थार गोसोआरि थासारियाव गैया, बेनिखायनो बे मोन्दांथिखौ गावनि पार्टनारजों खोन्था। मकर राशि, जायफोरा दाहार लानांगौ जायो, दिनै बिसोर जेबो जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय नङा। नोंथाङा नोंथांनि लांदां समाव सासे देरसिन सुबुंनि गावारि हाबाखौ मावनो मिजिंथिनो हायो। नखराव गोजोननाय आरो गोजोननि आबहावा थागोन। माखासे थागिबिफोरा सहरनि बायजोआवबो दावबायनो हागौ। सोमोन्दोआव माखासे जेंनाफोर जानो हागौ। कुम्भ राशि, फिटनेसनि बेलायाव नोंथाङा गोदान लामाफोर नाजानांगोन। सोरबा सासेया दाहार बिनो हागौ। खामानिनि बेलायाव नोंथाङा माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ, नाथाय नोंथाङा बेफोरनिफ्राय बारग'नो हागोन। सोरबा लोगो एबा बाहागिया दिनै नोंथांनि न'आव फैनो हागौ आरो सानखौ गोजोनथाव खालामनो हागौ। सोलोंथाइनि बेलायाव दिनै नोंथाङा एसे दुखु मोननो हागौ, नाथाय नोंथांनि साननायखौ मोजां लाखिनो नाजा। मीन राशि, मोनसे गोदान फालांगिनि थाखाय रां बुथुमनाया माखासे सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोब्राब खामानि जानो हागौ। सासे गोदान लोगोनो हाबानि बिखान्थिखौ बेखेवनो गोब्राब जानो हागौ, नाथाय गोसो हमथा। दिनै नोंथाङा नोंथांनि खाथिनि सुबुंफोरनिफ्राय अननाय आरो जोथोन मोननो हागौ। गारि सालायनाय समाव जोबोर सांग्रां जानांगौ। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 25 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ नायनो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि। मोजां मोनलायनायनि बेलायाव माखासे सुबुंफोरा जिउ लोगोरिनि रागा जोंनायखौ मोगा-मोगि जानांनो हागौ। आथिखालाव खामानिनि बेलायाव गोदान माइल खुन्थिया मोनफुंनो थाखाय गोब्राब नाजानायनि गोनांथि जानो हागौ। सम्पथिखौ फाननो नाजानाय सुबुंफोरनि थाखाय साना मोजां जागोन। सोलोंथाइनि बिथिङाव नोंथांनि गोसो होनायखौ बांहोनायाव गोसो हो। वृषभ राशि, जायफोरा लिरथाय बाङाइ खालामनो मिजिं थिदों, बिसोरो गोख्रोंसिन खामानि मावनांगोन। रांनि बेलायाव सोरखौबा फोथायनानै नोंथाङा गावखौ आथिंआव जोनो हायो। खामानिनि बेलायाव नोंथाङा नोंथांनि गोसो होनायखौ बांहोनांगोन। नखरजों सोमोन्दो थानाय माखासे नांलायनायफोरा नोंथांखौ दुखु होनो हागौ। गले-गले दावबायारिफोरा बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय बोथोरखौ जोथोन लानांगौ जायो। दिनै मोजां मोनलायनायखौ नागिरनाया गोरलै जानाय नङा। मिथुन राशि, माखासे सुबुंफोरनि थाखाय दिनै जिमाव हाबनायनि जाथावनाया बांसिन।
दिनै नोंनाव रां थिसननो थाखाय थोजासे रां थागोन। नोंथाङा मोनसे पार्टी एबा समाजारि हाबाफारिखौ गोबां रंजानो हायो। नोंथाङा लुबैयाब्लाबो खामानिनि नारसिनथायनि थाखाय दावबायनांगोन। मोजां मोनलायनायनि बाथ्रायाव साननानै थिरांथाफोर ला। कर्क राशि, नोंथाङा मोनसे मोजां वार्कआउट रुटिन बानायनांगोन। खामानिनि बेलायाव नोंथाङा नोंथांनि सानस्रि एबा मोनसे मावथांखिनि मोनसे दिन्थिफुंनो थाखाय मोजाङै थियारि जानांगोन। दिनै नखरजों माखासे मोजां सम हगार। नोंथाङा नोंथांनि जिउराहायारि रोंग'थियाव बांसिन खामानि मावनांगोन। मोजां मोनलायनायनि बेलायाव दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों बानायनाय बिथांखि बायदियै आवगायलांनांगौ। सिंह राशि, लोमजानाय सुबुंफोरनि सावस्रिया साबसिन जागोन। दिनै साना रांनि बेलायाव जोबोद मोजां सान मानिनाय जायो। रां मोन्नायनि खाबु दं। मोजां नेटवार्किंआ नोंथांनो गोदान खाबुफोर लाबोनो हागौ, नाथाय नोंथाङा नोंथांनि सोमोन्दोफोरजों रायज्लायनायखौ बांहोनांगोन। नखरजों सम बारहोनो थाखाय नोंथाङा दावबायनाय एबा मोनानि जानायनि सानथांखि लानो हायो। दिनै नोंथाङा मोनसे समाजारि हाबाफारियाव गोबां गोनां सुबुंफोरखौ लोगो हमनो हागौ। कन्या राशि, दिनै नोंनि सावस्रिया मोजां थासारियाव थागोन। गोरोन्थि खालामनायनिफ्राय बारग'नो थाखाय नोंथाङा नोंथांनि गोसोखौ नारसिननायनिफ्राय उदां लाखिनांगोन। दिनैनि साना गावनि जिउ लोगोरिजों सम बारहोनो थाखाय मोनसे मोजां सान। सोलोंथाइनि बेलायाव नोंथांनि दिन्थिफुंनायनि सोमोन्दै थुलुंगा होनाया बाङाइ जानो हागौ। नोंथाङा जिउराहायारि सोमोन्दो लाखिनो थाखाय गुबुनफोरजों रायज्लायनो सम लानो हायो। माखासे सुबुंफोरनि राङारि थासारिया साबसिन जानो हागौ। तुला राशि, गावखौ फिट लाखिनो थाखाय जाग्रा आदाराव गोसो होनाया गोनांथार। दिनै रांनि बेलायाव जेबो जेंना जानाय नङा, नाथाय बांद्राय खर्सा दाखालाम, गुबैयै गुबुनफोरनि सायाव। नोंथांनि मोजां नोजोरथिया न'आव मोनसे गोजोन आबहावा सोरजिनायाव मदद होगोन। फरायसाफोरा गावसोरनि थांखिखौ मोनफुंनो थाखाय मोजां थियारिनि गोनांथि जागोन। अनलायनायनि बेलायाव साना मोजां जागोन। वृश्चिक राशि, सावस्रिनि बेलायाव नोंथांखौ य'गा एबा ब्याम खालामनो बोसोन होनाय जायो। रां आर्जिनो थाखाय नोंथाङा गोब्राब नाजानांगोन। जायफोरा गुबुन हादोराव एबा सहरनि बायजोआव फरायनो लुबैयो, बिसोरो नखरनि आबुं हेफाजाब मोनगोन। सोलोंथाइनि बेलायाव नोंथांनि बादायलायनायखौ फेजेननो थाखाय नोंथाङा नोंथांनि साबसिन दिन्थिफुंनायखौ होनांगोन। धनु राशि, बे सानाव नोंथांखौ सावस्रिनि बेलायाव जुनिया जोथोन लानो बोसोन होनाय जायो। दानो खरसानि सायाव गोख्रोङै सामलायनायनि गोनांथि दं। खामानिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया दावबायनायखौ केनसेल खालामनांगौ जानो हागौ। नखरनि सासे सोद्रोमाया नोंथांखौ मदद खालामगोन आरो नोंथांखौ मोजां मोनहोगोन। जानो हागौ दिनै नोंथाङा रमान्सनि थाखाय थार गोसोआरि थासारियाव गैया, बेनिखायनो बे मोन्दांथिखौ गावनि पार्टनारजों खोन्था। मकर राशि, जायफोरा दाहार लानांगौ जायो, दिनै बिसोर जेबो जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय नङा। नोंथाङा नोंथांनि लांदां समाव सासे देरसिन सुबुंनि गावारि हाबाखौ मावनो मिजिंथिनो हायो। नखराव गोजोननाय आरो गोजोननि आबहावा थागोन। माखासे थागिबिफोरा सहरनि बायजोआवबो दावबायनो हागौ। सोमोन्दोआव माखासे जेंनाफोर जानो हागौ। कुम्भ राशि, फिटनेसनि बेलायाव नोंथाङा गोदान लामाफोर नाजानांगोन। सोरबा सासेया दाहार बिनो हागौ। खामानिनि बेलायाव नोंथाङा माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ, नाथाय नोंथाङा बेफोरनिफ्राय बारग'नो हागोन। सोरबा लोगो एबा बाहागिया दिनै नोंथांनि न'आव फैनो हागौ आरो सानखौ गोजोनथाव खालामनो हागौ। सोलोंथाइनि बेलायाव दिनै नोंथाङा एसे दुखु मोननो हागौ, नाथाय नोंथांनि साननायखौ मोजां लाखिनो नाजा। मीन राशि, मोनसे गोदान फालांगिनि थाखाय रां बुथुमनाया माखासे सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोब्राब खामानि जानो हागौ। सासे गोदान लोगोनो हाबानि बिखान्थिखौ बेखेवनो गोब्राब जानो हागौ, नाथाय गोसो हमथा। दिनै नोंथाङा नोंथांनि खाथिनि सुबुंफोरनिफ्राय अननाय आरो जोथोन मोननो हागौ। गारि सालायनाय समाव जोबोर सांग्रां जानांगौ। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 25 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ नायनो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि। मोजां मोनलायनायनि बेलायाव माखासे सुबुंफोरा जिउ लोगोरिनि रागा जोंनायखौ मोगा-मोगि जानांनो हागौ।
आथिखालाव खामानिनि बेलायाव गोदान माइल खुन्थिया मोनफुंनो थाखाय गोब्राब नाजानायनि गोनांथि जानो हागौ। सम्पथिखौ फाननो नाजानाय सुबुंफोरनि थाखाय साना मोजां जागोन। सोलोंथाइनि बिथिङाव नोंथांनि गोसो होनायखौ बांहोनायाव गोसो हो। वृषभ राशि, जायफोरा लिरथाय बाङाइ खालामनो मिजिं थिदों बिसोरो गोख्रोंसिन खामानि मावनांगोन। रांनि बेलायाव सोरखौबा फोथायनानै नोंथाङा गावखौ आथिंआव जोनो हायो। खामानिनि बेलायाव नोंथाङा नोंथांनि गोसो होनायखौ बांहोनांगोन। नखरजों सोमोन्दो थानाय माखासे नांलायनायफोरा नोंथांखौ दुखु होनो हागौ। गले-गले दावबायारिफोरा बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय बोथोरखौ जोथोन लानांगौ जायो। दिनै मोजां मोनलायनायखौ नागिरनाया गोरलै जानाय नङा। मिथुन राशि, माखासे सुबुंफोरनि थाखाय दिनै जिमाव हाबनायनि जाथावनाया बांसिन। दिनै नोंनाव रां थिसननो थाखाय थोजासे रां थागोन। नोंथाङा मोनसे पार्टी एबा समाजारि हाबाफारिखौ गोबां रंजानो हायो। नोंथाङा लुबैयाब्लाबो खामानिनि नारसिनथायनि थाखाय दावबायनांगोन। मोजां मोनलायनायनि बाथ्रायाव साननानै थिरांथाफोर ला। कर्क राशि, नोंथाङा मोनसे मोजां वार्कआउट रुटिन बानायनांगोन। खामानिनि बेलायाव नोंथाङा नोंथांनि सानस्रि एबा मोनसे मावथांखिनि मोनसे दिन्थिफुंनो थाखाय मोजाङै थियारि जानांगोन। दिनै नखरजों माखासे मोजां सम हगार। नोंथाङा नोंथांनि जिउराहायारि रोंग'थियाव बांसिन खामानि मावनांगोन। मोजां मोनलायनायनि बेलायाव दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों बानायनाय बिथांखि बायदियै आवगायलांनांगौ। सिंह राशि, लोमजानाय सुबुंफोरनि सावस्रिया साबसिन जागोन। दिनै साना रांनि बेलायाव जोबोद मोजां सान मानिनाय जायो। रां मोन्नायनि खाबु दं। मोजां नेटवार्किंआ नोंथांनो गोदान खाबुफोर लाबोनो हागौ, नाथाय नोंथाङा नोंथांनि सोमोन्दोफोरजों रायज्लायनायखौ बांहोनांगोन। नखरजों सम बारहोनो थाखाय नोंथाङा दावबायनाय एबा मोनानि जानायनि सानथांखि लानो हायो। दिनै नोंथाङा मोनसे समाजारि हाबाफारियाव गोबां गोनां सुबुंफोरखौ लोगो हमनो हागौ। कन्या राशि, दिनै नोंनि सावस्रिया मोजां थासारियाव थागोन। गोरोन्थि खालामनायनिफ्राय बारग'नो थाखाय नोंथाङा नोंथांनि गोसोखौ नारसिननायनिफ्राय उदां लाखिनांगोन। दिनैनि साना गावनि जिउ लोगोरिजों सम बारहोनो थाखाय मोनसे मोजां सान। सोलोंथाइनि बेलायाव नोंथांनि दिन्थिफुंनायनि सोमोन्दै थुलुंगा होनाया बाङाइ जानो हागौ। नोंथाङा जिउराहायारि सोमोन्दो लाखिनो थाखाय गुबुनफोरजों रायज्लायनो सम लानो हायो। माखासे सुबुंफोरनि राङारि थासारिया साबसिन जानो हागौ। तुला राशि, गावखौ फिट लाखिनो थाखाय जाग्रा आदाराव गोसो होनाया गोनांथार। दिनै रांनि बेलायाव जेबो जेंना जानाय नङा, नाथाय बांद्राय खर्सा दाखालाम, गुबैयै गुबुनफोरनि सायाव। नोंथांनि मोजां नोजोरथिया न'आव मोनसे गोजोन आबहावा सोरजिनायाव मदद होगोन। फरायसाफोरा गावसोरनि थांखिखौ मोनफुंनो थाखाय मोजां थियारिनि गोनांथि जागोन। अनलायनायनि बेलायाव साना मोजां जागोन। वृश्चिक राशि, सावस्रिनि बेलायाव नोंथांखौ य'गा एबा ब्याम खालामनो बोसोन होनाय जायो। रां आर्जिनो थाखाय नोंथाङा गोब्राब नाजानांगोन। जायफोरा गुबुन हादोराव एबा सहरनि बायजोआव फरायनो लुबैयो बिसोरो नखरनि आबुं हेफाजाब मोनगोन। सोलोंथाइनि बेलायाव नोंथांनि बादायलायनायखौ फेजेननो थाखाय नोंथाङा नोंथांनि साबसिन दिन्थिफुंनायखौ होनांगोन। धनु राशि, बे सानाव नोंथांखौ सावस्रिनि बेलायाव जुनिया जोथोन लानो बोसोन होनाय जायो। दानो खरसानि सायाव गोख्रोङै सामलायनायनि गोनांथि दं। खामानिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया दावबायनायखौ केनसेल खालामनांगौ जानो हागौ। नखरनि सासे सोद्रोमाया नोंथांखौ मदद खालामगोन आरो नोंथांखौ मोजां मोनहोगोन। जानो हागौ दिनै नोंथाङा रमान्सनि थाखाय थार गोसोआरि थासारियाव गैया, बेनिखायनो बे मोन्दांथिखौ गावनि पार्टनारजों खोन्था। मकर राशि, जायफोरा दाहार लानांगौ जायो, दिनै बिसोर जेबो जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय नङा। नोंथाङा नोंथांनि लांदां समाव सासे देरसिन सुबुंनि गावारि हाबाखौ मावनो मिजिंथिनो हायो। नखराव गोजोननाय आरो गोजोननि आबहावा थागोन। माखासे थागिबिफोरा सहरनि बायजोआवबो दावबायनो हागौ। सोमोन्दोआव माखासे जेंनाफोर जानो हागौ। कुम्भ राशि, फिटनेसनि बेलायाव नोंथाङा गोदान लामाफोर नाजानांगोन। सोरबा सासेया दाहार बिनो हागौ। खामानिनि बेलायाव नोंथाङा माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ, नाथाय नोंथाङा बेफोरनिफ्राय बारग'नो हागोन। सोरबा लोगो एबा बाहागिया दिनै नोंथांनि न'आव फैनो हागौ आरो सानखौ गोजोनथाव खालामनो हागौ। सोलोंथाइनि बेलायाव दिनै नोंथाङा एसे दुखु मोननो हागौ, नाथाय नोंथांनि साननायखौ मोजां लाखिनो नाजा। मीन राशि, मोनसे गोदान फालांगिनि थाखाय रां बुथुमनाया माखासे सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोब्राब खामानि जानो हागौ।
सासे गोदान लोगोनो हाबानि बिखान्थिखौ बेखेवनो गोब्राब जानो हागौ, नाथाय गोसो हमथा। दिनै नोंथाङा नोंथांनि खाथिनि सुबुंफोरनिफ्राय अननाय आरो जोथोन मोननो हागौ। गारि सालायनाय समाव जोबोर सांग्रां जानांगौ। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 25 आगस्ट 2023 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ नायनो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि। मोजां मोनलायनायनि बेलायाव माखासे सुबुंफोरा जिउ लोगोरिनि रागा जोंनायखौ मोगा-मोगि जानांनो हागौ। आथिखालाव खामानिनि बेलायाव गोदान माइल खुन्थिया मोनफुंनो थाखाय गोब्राब नाजानायनि गोनांथि जानो हागौ। सम्पथिखौ फाननो नाजानाय सुबुंफोरनि थाखाय साना मोजां जागोन। सोलोंथाइनि बिथिङाव नोंथांनि गोसो होनायखौ बांहोनायाव गोसो हो। वृषभ राशि। जायफोरा लिरथाय बाङाइ खालामनो मिजिं थिदों बिसोरो गोख्रोंसिन खामानि मावनांगोन। रांनि बेलायाव सोरखौबा फोथायनानै नोंथाङा गावखौ आथिंआव जोनो हायो। खामानिनि बेलायाव नोंथाङा नोंथांनि गोसो होनायखौ बांहोनांगोन। नखरजों सोमोन्दो थानाय माखासे नांलायनायफोरा नोंथांखौ दुखु होनो हागौ। गले-गले दावबायारिफोरा बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय बोथोरखौ जोथोन लानांगौ जायो। दिनै मोजां मोनलायनायखौ नागिरनाया गोरलै जानाय नङा। मिथुन राशि। माखासे सुबुंफोरनि थाखाय दिनै जिमाव हाबनायनि जाथावनाया बांसिन। दिनै नोंनाव रां थिसननो थाखाय थोजासे रां थागोन। नोंथाङा मोनसे पार्टी एबा समाजारि हाबाफारिखौ गोबां रंजानो हायो। नोंथाङा लुबैयाब्लाबो खामानिनि नारसिनथायनि थाखाय दावबायनांगोन। मोजां मोनलायनायनि बाथ्रायाव साननानै थिरांथाफोर ला। कर्क राशि। नोंथाङा मोनसे मोजां वार्कआउट रुटिन बानायनांगोन। खामानिनि बेलायाव नोंथाङा नोंथांनि सानस्रि एबा मोनसे मावथांखिनि मोनसे दिन्थिफुंनो थाखाय मोजाङै थियारि जानांगोन। दिनै नखरजों माखासे मोजां सम हगार। नोंथाङा नोंथांनि जिउराहायारि रोंग'थियाव बांसिन खामानि मावनांगोन। मोजां मोनलायनायनि बेलायाव दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों बानायनाय बिथांखि बायदियै आवगायलांनांगौ। सिंह राशि। लोमजानाय सुबुंफोरनि सावस्रिया साबसिन जागोन। दिनै साना रांनि बेलायाव जोबोद मोजां सान मानिनाय जायो। रां मोन्नायनि खाबु दं। मोजां नेटवार्किंआ नोंथांनो गोदान खाबुफोर लाबोनो हागौ, नाथाय नोंथाङा नोंथांनि सोमोन्दोफोरजों रायज्लायनायखौ बांहोनांगोन। नखरजों सम बारहोनो थाखाय नोंथाङा दावबायनाय एबा मोनानि जानायनि सानथांखि लानो हायो। दिनै नोंथाङा मोनसे समाजारि हाबाफारियाव गोबां गोनां सुबुंफोरखौ लोगो हमनो हागौ। कन्या राशि। दिनै नोंनि सावस्रिया मोजां थासारियाव थागोन। गोरोन्थि खालामनायनिफ्राय बारग'नो थाखाय नोंथाङा नोंथांनि गोसोखौ नारसिननायनिफ्राय उदां लाखिनांगोन। दिनैनि साना गावनि जिउ लोगोरिजों सम बारहोनो थाखाय मोनसे मोजां सान। सोलोंथाइनि बेलायाव नोंथांनि दिन्थिफुंनायनि सोमोन्दै थुलुंगा होनाया बाङाइ जानो हागौ। नोंथाङा जिउराहायारि सोमोन्दो लाखिनो थाखाय गुबुनफोरजों रायज्लायनो सम लानो हायो। माखासे सुबुंफोरनि राङारि थासारिया साबसिन जानो हागौ। तुला राशि। गावखौ फिट लाखिनो थाखाय जाग्रा आदाराव गोसो होनाया गोनांथार। दिनै रांनि बेलायाव जेबो जेंना जानाय नङा, नाथाय बांद्राय खर्सा दाखालाम, गुबैयै गुबुनफोरनि सायाव। नोंथांनि मोजां नोजोरथिया न'आव मोनसे गोजोन आबहावा सोरजिनायाव मदद होगोन। फरायसाफोरा गावसोरनि थांखिखौ मोनफुंनो थाखाय मोजां थियारिनि गोनांथि जागोन। अनलायनायनि बेलायाव साना मोजां जागोन। वृश्चिक राशि। सावस्रिनि बेलायाव नोंथांखौ यगा एबा ब्याम खालामनो बोसोन होनाय जायो। रां आर्जिनो थाखाय नोंथाङा गोब्राब नाजानांगोन। जायफोरा गुबुन हादोराव एबा सहरनि बायजोआव फरायनो लुबैयो बिसोरो नखरनि आबुं हेफाजाब मोनगोन। सोलोंथाइनि बेलायाव नोंथांनि बादायलायनायखौ फेजेननो थाखाय नोंथाङा नोंथांनि साबसिन दिन्थिफुंनायखौ होनांगोन। धनु राशि। बे सानाव नोंथांखौ सावस्रिनि बेलायाव जुनिया जोथोन लानो बोसोन होनाय जायो। दानो खरसानि सायाव गोख्रोङै सामलायनायनि गोनांथि दं। खामानिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया दावबायनायखौ केनसेल खालामनांगौ जानो हागौ। नखरनि सासे सोद्रोमाया नोंथांखौ मदद खालामगोन आरो नोंथांखौ मोजां मोनहोगोन। जानो हागौ दिनै नोंथाङा रमान्सनि थाखाय थार गोसोआरि थासारियाव गैया, बेनिखायनो बे मोन्दांथिखौ गावनि पार्टनारजों खोन्था। मकर राशि। जायफोरा दाहार लानांगौ जायो, दिनै बिसोर जेबो जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय नङा।
नोंथाङा नोंथांनि लांदां समाव सासे देरसिन सुबुंनि गावारि हाबाखौ मावनो मिजिंथिनो हायो। नखराव गोजोननाय आरो गोजोननि आबहावा थागोन। माखासे थागिबिफोरा सहरनि बायजोआवबो दावबायनो हागौ। सोमोन्दोआव माखासे जेंनाफोर जानो हागौ। कुम्भ राशि, फिटनेसनि बेलायाव नोंथाङा गोदान लामाफोर नाजानांगोन। सोरबा सासेया दाहार बिनो हागौ। खामानिनि बेलायाव नोंथाङा माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ, नाथाय नोंथाङा बेफोरनिफ्राय बारग'नो हागोन। सोरबा लोगो एबा बाहागिया दिनै नोंथांनि न'आव फैनो हागौ आरो सानखौ गोजोनथाव खालामनो हागौ। सोलोंथाइनि बेलायाव दिनै नोंथाङा एसे दुखु मोननो हागौ, नाथाय नोंथांनि साननायखौ मोजां लाखिनो नाजा। मीन राशि, मोनसे गोदान फालांगिनि थाखाय रां बुथुमनाया माखासे सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोब्राब खामानि जानो हागौ। सासे गोदान लोगोनो हाबानि बिखान्थिखौ बेखेवनो गोब्राब जानो हागौ, नाथाय गोसो हमथा। दिनै नोंथाङा नोंथांनि खाथिनि सुबुंफोरनिफ्राय अननाय आरो जोथोन मोननो हागौ। गारि सालायनाय समाव जोबोर सांग्रां जानांगौ। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 25 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ नायनो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि। मोजां मोनलायनायनि बेलायाव माखासे सुबुंफोरा जिउ लोगोरिनि रागा जोंनायखौ मोगा-मोगि जानांनो हागौ। आथिखालाव खामानिनि बेलायाव गोदान माइल खुन्थिया मोनफुंनो थाखाय गोब्राब नाजानायनि गोनांथि जानो हागौ। सम्पथिखौ फाननो नाजानाय सुबुंफोरनि थाखाय साना मोजां जागोन। सोलोंथाइनि बिथिङाव नोंथांनि गोसो होनायखौ बांहोनायाव गोसो हो। वृषभ राशि, जायफोरा लिरथाय बाङाइ खालामनो मिजिं थिदों बिसोरो गोख्रोंसिन खामानि मावनांगोन। रांनि बेलायाव सोरखौबा फोथायनानै नोंथाङा गावखौ आथिंआव जोनो हायो। खामानिनि बेलायाव नोंथाङा नोंथांनि गोसो होनायखौ बांहोनांगोन। नखरजों सोमोन्दो थानाय माखासे नांलायनायफोरा नोंथांखौ दुखु होनो हागौ। गले-गले दावबायारिफोरा बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय बोथोरखौ जोथोन लानांगौ जायो। दिनै मोजां मोनलायनायखौ नागिरनाया गोरलै जानाय नङा। मिथुन राशि, माखासे सुबुंफोरनि थाखाय दिनै जिमाव हाबनायनि जाथावनाया बांसिन। दिनै नोंनाव रां थिसननो थाखाय थोजासे रां थागोन। नोंथाङा मोनसे पार्टी एबा समाजारि हाबाफारिखौ गोबां रंजानो हायो। नोंथाङा लुबैयाब्लाबो खामानिनि नारसिनथायनि थाखाय दावबायनांगोन। मोजां मोनलायनायनि बाथ्रायाव साननानै थिरांथाफोर ला। कर्क राशि, नोंथाङा मोनसे मोजां वार्कआउट रुटिन बानायनांगोन। खामानिनि बेलायाव नोंथाङा नोंथांनि सानस्रि एबा मोनसे मावथांखिनि मोनसे दिन्थिफुंनो थाखाय मोजाङै थियारि जानांगोन। दिनै नखरजों माखासे मोजां सम हगार। नोंथाङा नोंथांनि जिउराहायारि रोंग'थियाव बांसिन खामानि मावनांगोन। मोजां मोनलायनायनि बेलायाव दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों बानायनाय बिथांखि बायदियै आवगायलांनांगौ। सिंह राशि, लोमजानाय सुबुंफोरनि सावस्रिया साबसिन जागोन। दिनै साना रांनि बेलायाव जोबोद मोजां सान मानिनाय जायो। रां मोन्नायनि खाबु दं। मोजां नेटवार्किंआ नोंथांनो गोदान खाबुफोर लाबोनो हागौ, नाथाय नोंथाङा नोंथांनि सोमोन्दोफोरजों रायज्लायनायखौ बांहोनांगोन। नखरजों सम बारहोनो थाखाय नोंथाङा दावबायनाय एबा मोनानि जानायनि सानथांखि लानो हायो। दिनै नोंथाङा मोनसे समाजारि हाबाफारियाव गोबां गोनां सुबुंफोरखौ लोगो हमनो हागौ। कन्या राशि, दिनै नोंनि सावस्रिया मोजां थासारियाव थागोन। गोरोन्थि खालामनायनिफ्राय बारग'नो थाखाय नोंथाङा नोंथांनि गोसोखौ नारसिननायनिफ्राय उदां लाखिनांगोन। दिनैनि साना गावनि जिउ लोगोरिजों सम बारहोनो थाखाय मोनसे मोजां सान। सोलोंथाइनि बेलायाव नोंथांनि दिन्थिफुंनायनि सोमोन्दै थुलुंगा होनाया बाङाइ जानो हागौ। नोंथाङा जिउराहायारि सोमोन्दो लाखिनो थाखाय गुबुनफोरजों रायज्लायनो सम लानो हायो। माखासे सुबुंफोरनि राङारि थासारिया साबसिन जानो हागौ। तुला राशि, गावखौ फिट लाखिनो थाखाय जाग्रा आदाराव गोसो होनाया गोनांथार। दिनै रांनि बेलायाव जेबो जेंना जानाय नङा, नाथाय बांद्राय खर्सा दाखालाम, गुबैयै गुबुनफोरनि सायाव। नोंथांनि मोजां नोजोरथिया न'आव मोनसे गोजोन आबहावा सोरजिनायाव मदद होगोन। फरायसाफोरा गावसोरनि थांखिखौ मोनफुंनो थाखाय मोजां थियारिनि गोनांथि जागोन। अनलायनायनि बेलायाव साना मोजां जागोन। वृश्चिक राशि, सावस्रिनि बेलायाव नोंथांखौ योगा एबा ब्याम खालामनो बोसोन होनाय जायो। रां आर्जिनो थाखाय नोंथाङा गोब्राब नाजानांगोन।
जायफोरा गुबुन हादोराव एबा सहरनि बायजोआव फरायनो लुबैयो बिसोरो नखरनि आबुं हेफाजाब मोनगोन। सोलोंथाइनि बेलायाव नोंथांनि बादायलायनायखौ फेजेननो थाखाय नोंथाङा नोंथांनि साबसिन दिन्थिफुंनायखौ होनांगोन। धनु राशि, बे सानाव नोंथांखौ सावस्रिनि बेलायाव जुनिया जोथोन लानो बोसोन होनाय जायो। दानो खरसानि सायाव गोख्रोङै सामलायनायनि गोनांथि दं। खामानिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया दावबायनायखौ केनसेल खालामनांगौ जानो हागौ। नखरनि सासे सोद्रोमाया नोंथांखौ मदद खालामगोन आरो नोंथांखौ मोजां मोनहोगोन। जानो हागौ दिनै नोंथाङा रमान्सनि थाखाय थार गोसोआरि थासारियाव गैया, बेनिखायनो बे मोन्दांथिखौ गावनि पार्टनारजों खोन्था। मकर राशि, जायफोरा दाहार लानांगौ जायो, दिनै बिसोर जेबो जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय नङा। नोंथाङा नोंथांनि लांदां समाव सासे देरसिन सुबुंनि गावारि हाबाखौ मावनो मिजिंथिनो हायो। नखराव गोजोननाय आरो गोजोननि आबहावा थागोन। माखासे थागिबिफोरा सहरनि बायजोआवबो दावबायनो हागौ। सोमोन्दोआव माखासे जेंनाफोर जानो हागौ। कुम्भ राशि, फिटनेसनि बेलायाव नोंथाङा गोदान लामाफोर नाजानांगोन। सोरबा सासेया दाहार बिनो हागौ। खामानिनि बेलायाव नोंथाङा माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ, नाथाय नोंथाङा बेफोरनिफ्राय बारग'नो हागोन। सोरबा लोगो एबा बाहागिया दिनै नोंथांनि न'आव फैनो हागौ आरो सानखौ गोजोनथाव खालामनो हागौ। सोलोंथाइनि बेलायाव दिनै नोंथाङा एसे दुखु मोननो हागौ, नाथाय नोंथांनि साननायखौ मोजां लाखिनो नाजा। मीन राशि, मोनसे गोदान फालांगिनि थाखाय रां बुथुमनाया माखासे सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोब्राब खामानि जानो हागौ। सासे गोदान लोगोनो हाबानि बिखान्थिखौ बेखेवनो गोब्राब जानो हागौ, नाथाय गोसो हमथा। दिनै नोंथाङा नोंथांनि खाथिनि सुबुंफोरनिफ्राय अननाय आरो जोथोन मोननो हागौ। गारि सालायनाय समाव जोबोर सांग्रां जानांगौ। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 25 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ नायनो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि। मोजां मोनलायनायनि बेलायाव माखासे सुबुंफोरा जिउ लोगोरिनि रागा जोंनायखौ मोगा-मोगि जानांनो हागौ। आथिखालाव खामानिनि बेलायाव गोदान माइल खुन्थिया मोनफुंनो थाखाय गोब्राब नाजानायनि गोनांथि जानो हागौ। सम्पथिखौ फाननो नाजानाय सुबुंफोरनि थाखाय साना मोजां जागोन। सोलोंथाइनि बिथिङाव नोंथांनि गोसो होनायखौ बांहोनायाव गोसो हो। वृषभ राशि, जायफोरा लिरथाय बाङाइ खालामनो मिजिं थिदों बिसोरो गोख्रोंसिन खामानि मावनांगोन। रांनि बेलायाव सोरखौबा फोथायनानै नोंथाङा गावखौ आथिंआव जोनो हायो। खामानिनि बेलायाव नोंथाङा नोंथांनि गोसो होनायखौ बांहोनांगोन। नखरजों सोमोन्दो थानाय माखासे नांलायनायफोरा नोंथांखौ दुखु होनो हागौ। गले-गले दावबायारिफोरा बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय बोथोरखौ जोथोन लानांगौ जायो। दिनै मोजां मोनलायनायखौ नागिरनाया गोरलै जानाय नङा। मिथुन राशि, माखासे सुबुंफोरनि थाखाय दिनै जिमाव हाबनायनि जाथावनाया बांसिन। दिनै नोंनाव रां थिसननो थाखाय थोजासे रां थागोन। नोंथाङा मोनसे पार्टी एबा समाजारि हाबाफारिखौ गोबां रंजानो हायो। नोंथाङा लुबैयाब्लाबो खामानिनि नारसिनथायनि थाखाय दावबायनांगोन। मोजां मोनलायनायनि बाथ्रायाव साननानै थिरांथाफोर ला। कर्क राशि, नोंथाङा मोनसे मोजां वार्कआउट रुटिन बानायनांगोन। खामानिनि बेलायाव नोंथाङा नोंथांनि सानस्रि एबा मोनसे मावथांखिनि मोनसे दिन्थिफुंनो थाखाय मोजाङै थियारि जानांगोन। दिनै नखरजों माखासे मोजां सम हगार। नोंथाङा नोंथांनि जिउराहायारि रोंग'थियाव बांसिन खामानि मावनांगोन। मोजां मोनलायनायनि बेलायाव दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों बानायनाय बिथांखि बायदियै आवगायलांनांगौ। सिंह राशि, लोमजानाय सुबुंफोरनि सावस्रिया साबसिन जागोन। दिनै साना रांनि बेलायाव जोबोद मोजां सान मानिनाय जायो। रां मोन्नायनि खाबु दं। मोजां नेटवार्किंआ नोंथांनो गोदान खाबुफोर लाबोनो हागौ, नाथाय नोंथाङा नोंथांनि सोमोन्दोफोरजों रायज्लायनायखौ बांहोनांगोन। नखरजों सम बारहोनो थाखाय नोंथाङा दावबायनाय एबा मोनानि जानायनि सानथांखि लानो हायो। दिनै नोंथाङा मोनसे समाजारि हाबाफारियाव गोबां गोनां सुबुंफोरखौ लोगो हमनो हागौ। कन्या राशि, दिनै नोंनि सावस्रिया मोजां थासारियाव थागोन। गोरोन्थि खालामनायनिफ्राय बारग'नो थाखाय नोंथाङा नोंथांनि गोसोखौ नारसिननायनिफ्राय उदां लाखिनांगोन। दिनैनि साना गावनि जिउ लोगोरिजों सम बारहोनो थाखाय मोनसे मोजां सान।
सोलोंथाइनि बेलायाव नोंथांनि दिन्थिफुंनायनि सोमोन्दै थुलुंगा होनाया बाङाइ जानो हागौ। नोंथाङा जिउ राहायारि सोमोन्दो लाखिनो थाखाय गुबुनफोरजों रायज्लायनो सम लानो हायो। माखासे सुबुंफोरनि राङारि थासारिया साबसिन जानो हागौ। तुला राशि, गावखौ फिट लाखिनो थाखाय जाग्रा आदाराव गोसो होनाया गोनांथार। दिनै रांनि बेलायाव जेबो जेंना जानाय नङा, नाथाय बांद्राय खर्सा दाखालाम, गुबैयै गुबुनफोरनि सायाव। नोंथांनि मोजां नोजोरथिया न'आव मोनसे गोजोन आबहावा सोरजिनायाव मदद होगोन। फरायसाफोरा गावसोरनि थांखिखौ मोनफुंनो थाखाय मोजां थियारिनि गोनांथि जागोन। अनलायनायनि बेलायाव साना मोजां जागोन। वृश्चिक राशि, सावस्रिनि बेलायाव नोंथांखौ य'गा एबा ब्याम खालामनो बोसोन होनाय जायो। रां आर्जिनो थाखाय नोंथाङा गोब्राब नाजानांगोन। जायफोरा गुबुन हादोराव एबा सहरनि बायजोआव फरायनो लुबैयो, बिसोरो नखरनि आबुं हेफाजाब मोनगोन। सोलोंथाइनि बेलायाव नोंथांनि बादायलायनायखौ फेजेननो थाखाय नोंथाङा नोंथांनि साबसिन दिन्थिफुंनायखौ होनांगोन। धनु राशि, बे सानाव नोंथांखौ सावस्रिनि बेलायाव जुनिया जोथोन लानो बोसोन होनाय जायो। दानो खरसानि सायाव गोख्रोङै सामलायनायनि गोनांथि दं। खामानिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया दावबायनायखौ केनसेल खालामनांगौ जानो हागौ। नखरनि सासे सोद्रोमाया नोंथांखौ मदद खालामगोन आरो नोंथांखौ मोजां मोनहोगोन। जानो हागौ दिनै नोंथाङा रमान्सनि थाखाय थार गोसोआरि थासारियाव गैया, बेनिखायनो बे मोन्दांथिखौ गावनि पार्टनारजों खोन्था। मकर राशि, जायफोरा दाहार लानांगौ जायो, दिनै बिसोर जेबो जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय नङा। नोंथाङा नोंथांनि लांदां समाव सासे देरसिन सुबुंनि गावारि हाबाखौ मावनो मिजिंथिनो हायो। नखराव गोजोननाय आरो गोजोननि आबहावा थागोन। माखासे थागिबिफोरा सहरनि बायजोआवबो दावबायनो हागौ। सोमोन्दोआव माखासे जेंनाफोर जानो हागौ। कुम्भ राशि, फिटनेसनि बेलायाव नोंथाङा गोदान लामाफोर नाजानांगोन। सोरबा सासेया दाहार बिनो हागौ। खामानिनि बेलायाव नोंथाङा माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ, नाथाय नोंथाङा बेफोरनिफ्राय बारग'नो हागोन। सोरबा लोगो एबा बाहागिया दिनै नोंथांनि न'आव फैनो हागौ आरो सानखौ गोजोनथाव खालामनो हागौ। सोलोंथाइनि बेलायाव दिनै नोंथाङा एसे दुखु मोननो हागौ, नाथाय नोंथांनि साननायखौ मोजां लाखिनो नाजा। मीन राशि, मोनसे गोदान फालांगिनि थाखाय रां बुथुमनाया माखासे सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोब्राब खामानि जानो हागौ। सासे गोदान लोगोनो हाबानि बिखान्थिखौ बेखेवनो गोब्राब जानो हागौ, नाथाय गोसो हमथा। दिनै नोंथाङा नोंथांनि खाथिनि सुबुंफोरनिफ्राय अननाय आरो जोथोन मोननो हागौ। गारि सालायनाय समाव जोबोर सांग्रां जानांगौ। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 25 आगस्ट 2023 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ नायनो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि। मोजां मोनलायनायनि बेलायाव माखासे सुबुंफोरा जिउ लोगोरिनि रागा जोंनायखौ मोगा-मोगि जानांनो हागौ। आथिखालाव खामानिनि बेलायाव गोदान माइल खुन्थिया मोनफुंनो थाखाय गोब्राब नाजानायनि गोनांथि जानो हागौ। सम्पथिखौ फाननो नाजानाय सुबुंफोरनि थाखाय साना मोजां जागोन। सोलोंथाइनि बिथिङाव नोंथांनि गोसो होनायखौ बांहोनायाव गोसो हो। वृषभ राशि, जायफोरा लिरथाय बाङाइ खालामनो मिजिं थिदों, बिसोरो गोख्रोंसिन खामानि मावनांगोन। रांनि बेलायाव सोरखौबा फोथायनानै नोंथाङा गावखौ आथिंआव जोनो हायो। खामानिनि बेलायाव नोंथाङा नोंथांनि गोसो होनायखौ बांहोनांगोन। नखरजों सोमोन्दो थानाय माखासे नांलायनायफोरा नोंथांखौ दुखु होनो हागौ। गले-गले दावबायारिफोरा बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय बोथोरखौ जोथोन लानांगौ जायो। दिनै मोजां मोनलायनायखौ नागिरनाया गोरलै जानाय नङा। मिथुन राशि, माखासे सुबुंफोरनि थाखाय दिनै जिमाव हाबनायनि जाथावनाया बांसिन। दिनै नोंनाव रां थिसननो थाखाय थोजासे रां थागोन। नोंथाङा मोनसे पार्टी एबा समाजारि हाबाफारिखौ गोबां रंजानो हायो। नोंथाङा लुबैयाब्लाबो खामानिनि नारसिनथायनि थाखाय दावबायनांगोन। मोजां मोनलायनायनि बाथ्रायाव साननानै थिरांथाफोर ला। कर्क राशि, नोंथाङा मोनसे मोजां वार्कआउट रुटिन बानायनांगोन। खामानिनि बेलायाव नोंथाङा नोंथांनि सानस्रि एबा मोनसे मावथांखिनि मोनसे दिन्थिफुंनो थाखाय मोजाङै थियारि जानांगोन। दिनै नखरजों माखासे मोजां सम हगार। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायारि रोंग'थियाव बांसिन खामानि मावनांगोन।
मोजां मोनलायनायनि बेलायाव दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों बानायनाय बिथांखि बायदियै आवगायलांनांगौ। सिंह राशि, लोमजानाय सुबुंफोरनि सावस्रिया साबसिन जागोन। दिनै साना रांनि बेलायाव जोबोद मोजां सान मानिनाय जायो। रां मोननायनि खाबु दं। मोजां नेटवार्किंआ नोंथांनो गोदान खाबुफोर लाबोनो हागौ, नाथाय नोंथाङा नोंथांनि सोमोन्दोफोरजों रायज्लायनायखौ बांहोनांगोन। नखरजों सम बारहोनो थाखाय नोंथाङा दावबायनाय एबा मोनानि जानायनि सानथांखि लानो हायो। दिनै नोंथाङा मोनसे समाजारि हाबाफारियाव गोबां गोनां सुबुंफोरखौ लोगो हमनो हागौ। कन्या राशि, दिनै नोंनि सावस्रिया मोजां थासारियाव थागोन। गोरोन्थि खालामनायनिफ्राय बारग'नो थाखाय नोंथाङा नोंथांनि गोसोखौ नारसिननायनिफ्राय उदां लाखिनांगोन। दिनैनि साना गावनि जिउ लोगोरिजों सम बारहोनो थाखाय मोनसे मोजां सान। सोलोंथाइनि बेलायाव नोंथांनि दिन्थिफुंनायनि सोमोन्दै थुलुंगा होनाया बाङाइ जानो हागौ। नोंथाङा जिउराहायारि सोमोन्दो लाखिनो थाखाय गुबुनफोरजों रायज्लायनो सम लानो हायो। माखासे सुबुंफोरनि राङारि थासारिया साबसिन जानो हागौ। तुला राशि, गावखौ फिट लाखिनो थाखाय जाग्रा आदाराव गोसो होनाया गोनांथार। दिनै रांनि बेलायाव जेबो जेंना जानाय नङा, नाथाय बांद्राय खर्सा दाखालाम, गुबैयै गुबुनफोरनि सायाव। नोंथांनि मोजां नोजोरथिया न'आव मोनसे गोजोन आबहावा सोरजिनायाव मदद होगोन। फरायसाफोरा गावसोरनि थांखिखौ मोनफुंनो थाखाय मोजां थियारिनि गोनांथि जागोन। अनलायनायनि बेलायाव साना मोजां जागोन। वृश्चिक राशि, सावस्रिनि बेलायाव नोंथांखौ यगा एबा ब्याम खालामनो बोसोन होनाय जायो। रां आर्जिनो थाखाय नोंथाङा गोब्राब नाजानांगोन। जायफोरा गुबुन हादोराव एबा सहरनि बायजोआव फरायनो लुबैयो, बिसोरो नखरनि आबुं हेफाजाब मोनगोन। सोलोंथाइनि बेलायाव नोंथांनि बादायलायनायखौ फेजेननो थाखाय नोंथाङा नोंथांनि साबसिन दिन्थिफुंनायखौ होनांगोन। धनु राशि, बे सानाव नोंथांखौ सावस्रिनि बेलायाव जुनिया जोथोन लानो बोसोन होनाय जायो। दानो खरसानि सायाव गोख्रोङै सामलायनायनि गोनांथि दं। खामानिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया दावबायनायखौ केनसेल खालामनांगौ जानो हागौ। नखरनि सासे सोद्रोमाया नोंथांखौ मदद खालामगोन आरो नोंथांखौ मोजां मोनहोगोन। जानो हागौ दिनै नोंथाङा रमान्सनि थाखाय थार गोसोआरि थासारियाव गैया, बेनिखायनो बे मोन्दांथिखौ गावनि पार्टनारजों खोन्था। मकर राशि, जायफोरा दाहार लानांगौ जायो, दिनै बिसोर जेबो जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय नङा। नोंथाङा नोंथांनि लांदां समाव सासे देरसिन सुबुंनि गावारि हाबाखौ मावनो मिजिंथिनो हायो। नखराव गोजोननाय आरो गोजोननि आबहावा थागोन। माखासे थागिबिफोरा सहरनि बायजोआवबो दावबायनो हागौ। सोमोन्दोआव माखासे जेंनाफोर जानो हागौ। कुम्भ राशि, फिटनेसनि बेलायाव नोंथाङा गोदान लामाफोर नाजानांगोन। सोरबा सासेया दाहार बिनो हागौ। खामानिनि बेलायाव नोंथाङा माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ, नाथाय नोंथाङा बेफोरनिफ्राय बारग'नो हागोन। सोरबा लोगो एबा बाहागिया दिनै नोंथांनि न'आव फैनो हागौ आरो सानखौ गोजोनथाव खालामनो हागौ। सोलोंथाइनि बेलायाव दिनै नोंथाङा एसे दुखु मोननो हागौ, नाथाय नोंथांनि साननायखौ मोजां लाखिनो नाजा। मीन राशि, मोनसे गोदान फालांगिनि थाखाय रां बुथुमनाया माखासे सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोब्राब खामानि जानो हागौ। सासे गोदान लोगोनो हाबानि बिखान्थिखौ बेखेवनो गोब्राब जानो हागौ, नाथाय गोसो हमथा। दिनै नोंथाङा नोंथांनि खाथिनि सुबुंफोरनिफ्राय अननाय आरो जोथोन मोननो हागौ। गारि सालायनाय समाव जोबोर सांग्रां जानांगौ। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 25 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ नायनो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि, मोजां मोनलायनायनि बेलायाव माखासे सुबुंफोरा जिउ लोगोरिनि रागा जोंनायखौ मोगा-मोगि जानांनो हागौ। आथिखालाव खामानिनि बेलायाव गोदान माइल खुन्थिया मोनफुंनो थाखाय गोब्राब नाजानायनि गोनांथि जानो हागौ। सम्पथिखौ फाननो नाजानाय सुबुंफोरनि थाखाय साना मोजां जागोन। सोलोंथाइनि बिथिङाव नोंथांनि गोसो होनायखौ बांहोनायाव गोसो हो। वृषभ राशि, जायफोरा लिरथाय बाङाइ खालामनो मिजिं थिदों, बिसोरो गोख्रोंसिन खामानि मावनांगोन। रांनि बेलायाव सोरखौबा फोथायनानै नोंथाङा गावखौ आथिंआव जोनो हायो। खामानिनि बेलायाव नोंथाङा नोंथांनि गोसो होनायखौ बांहोनांगोन। नखरजों सोमोन्दो थानाय माखासे नांलायनायफोरा नोंथांखौ दुखु होनो हागौ।
गले गले दावबायारिफोरा बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय बोथोरखौ जोथोन लानांगौ जायो। दिनै मोजां मोनलायनायखौ नागिरनाया गोरलै जानाय नङा। मिथुन राशि माखासे सुबुंफोरनि थाखाय दिनै जिमाव हाबनायनि जाथावनाया बांसिन। दिनै नोंनाव रां थिसननो थाखाय थोजासे रां थागोन। नोंथाङा मोनसे पार्टी एबा समाजारि हाबाफारिखौ गोबां रंजानो हायो। नोंथाङा लुबैयाब्लाबो खामानिनि नारसिनथायनि थाखाय दावबायनांगोन। मोजां मोनलायनायनि बाथ्रायाव साननानै थिरांथाफोर ला। कर्क राशि नोंथाङा मोनसे मोजां वार्कआउट रुटिन बानायनांगोन। खामानिनि बेलायाव नोंथाङा नोंथांनि सानस्रि एबा मोनसे मावथांखिनि मोनसे दिन्थिफुंनो थाखाय मोजाङै थियारि जानांगोन। दिनै नखरजों माखासे मोजां सम हगार। नोंथाङा नोंथांनि जिउराहायारि रोंग'थियाव बांसिन खामानि मावनांगोन। मोजां मोनलायनायनि बेलायाव दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों बानायनाय बिथांखि बायदियै आवगायलांनांगौ। सिंह राशि लोमजानाय सुबुंफोरनि सावस्रिया साबसिन जागोन। दिनै साना रांनि बेलायाव जोबोद मोजां सान मानिनाय जायो। रां मोन्नायनि खाबु दं। मोजां नेटवार्किंआ नोंथांनो गोदान खाबुफोर लाबोनो हागौ, नाथाय नोंथाङा नोंथांनि सोमोन्दोफोरजों रायज्लायनायखौ बांहोनांगोन। नखरजों सम बारहोनो थाखाय नोंथाङा दावबायनाय एबा मोनानि जानायनि सानथांखि लानो हायो। दिनै नोंथाङा मोनसे समाजारि हाबाफारियाव गोबां गोनां सुबुंफोरखौ लोगो हमनो हागौ। कन्या राशि दिनै नोंनि सावस्रिया मोजां थासारियाव थागोन। गोरोन्थि खालामनायनिफ्राय बारग'नो थाखाय नोंथाङा नोंथांनि गोसोखौ नारसिननायनिफ्राय उदां लाखिनांगोन। दिनैनि साना गावनि जिउ लोगोरिजों सम बारहोनो थाखाय मोनसे मोजां सान। सोलोंथाइनि बेलायाव नोंथांनि दिन्थिफुंनायनि सोमोन्दै थुलुंगा होनाया बाङाइ जानो हागौ। नोंथाङा जिउराहायारि सोमोन्दो लाखिनो थाखाय गुबुनफोरजों रायज्लायनो सम लानो हायो। माखासे सुबुंफोरनि राङारि थासारिया साबसिन जानो हागौ। तुला राशि गावखौ फिट लाखिनो थाखाय जाग्रा आदाराव गोसो होनाया गोनांथार। दिनै रांनि बेलायाव जेबो जेंना जानाय नङा, नाथाय बांद्राय खर्सा दाखालाम, गुबैयै गुबुनफोरनि सायाव। नोंथांनि मोजां नोजोरथिया न'आव मोनसे गोजोन आबहावा सोरजिनायाव मदद होगोन। फरायसाफोरा गावसोरनि थांखिखौ मोनफुंनो थाखाय मोजां थियारिनि गोनांथि जागोन। अनलायनायनि बेलायाव साना मोजां जागोन। वृश्चिक राशि सावस्रिनि बेलायाव नोंथांखौ य'गा एबा ब्याम खालामनो बोसोन होनाय जायो। रां आर्जिनो थाखाय नोंथाङा गोब्राब नाजानांगोन। जायफोरा गुबुन हादोराव एबा सहरनि बायजोआव फरायनो लुबैयो, बिसोरो नखरनि आबुं हेफाजाब मोनगोन। सोलोंथाइनि बेलायाव नोंथांनि बादायलायनायखौ फेजेननो थाखाय नोंथाङा नोंथांनि साबसिन दिन्थिफुंनायखौ होनांगोन। धनु राशि बे सानाव नोंथांखौ सावस्रिनि बेलायाव जुनिया जोथोन लानो बोसोन होनाय जायो। दानो खरसानि सायाव गोख्रोङै सामलायनायनि गोनांथि दं। खामानिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया दावबायनायखौ केनसेल खालामनांगौ जानो हागौ। नखरनि सासे सोद्रोमाया नोंथांखौ मदद खालामगोन आरो नोंथांखौ मोजां मोनहोगोन। जानो हागौ दिनै नोंथाङा रमान्सनि थाखाय थार गोसोआरि थासारियाव गैया, बेनिखायनो बे मोन्दांथिखौ गावनि पार्टनारजों खोन्था। मकर राशि जायफोरा दाहार लानांगौ जायो, दिनै बिसोर जेबो जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय नङा। नोंथाङा नोंथांनि लांदां समाव सासे देरसिन सुबुंनि गावारि हाबाखौ मावनो मिजिंथिनो हायो। नखराव गोजोननाय आरो गोजोननि आबहावा थागोन। माखासे थागिबिफोरा सहरनि बायजोआवबो दावबायनो हागौ। सोमोन्दोआव माखासे जेंनाफोर जानो हागौ। कुम्भ राशि फिटनेसनि बेलायाव नोंथाङा गोदान लामाफोर नाजानांगोन। सोरबा सासेया दाहार बिनो हागौ। खामानिनि बेलायाव नोंथाङा माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ, नाथाय नोंथाङा बेफोरनिफ्राय बारग'नो हागोन। सोरबा लोगो एबा बाहागिया दिनै नोंथांनि न'आव फैनो हागौ आरो सानखौ गोजोनथाव खालामनो हागौ। सोलोंथाइनि बेलायाव दिनै नोंथाङा एसे दुखु मोननो हागौ, नाथाय नोंथांनि साननायखौ मोजां लाखिनो नाजा। मीन राशि मोनसे गोदान फालांगिनि थाखाय रां बुथुमनाया माखासे सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोब्राब खामानि जानो हागौ। सासे गोदान लोगोनो हाबानि बिखान्थिखौ बेखेवनो गोब्राब जानो हागौ, नाथाय गोसो हमथा। दिनै नोंथाङा नोंथांनि खाथिनि सुबुंफोरनिफ्राय अननाय आरो जोथोन मोननो हागौ। गारि सालायनाय समाव जोबोर सांग्रां जानांगौ। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 25 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों।
आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ नायनो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि। मोजां मोनलायनायनि बेलायाव माखासे सुबुंफोरा जिउ लोगोरिनि रागा जोंनायखौ मोगा-मोगि जानांनो हागौ। आथिखालाव खामानिनि बेलायाव गोदान माइल खुन्थिया मोनफुंनो थाखाय गोब्राब नाजानायनि गोनांथि जानो हागौ। सम्पथिखौ फाननो नाजानाय सुबुंफोरनि थाखाय साना मोजां जागोन। सोलोंथाइनि बिथिङाव नोंथांनि गोसो होनायखौ बांहोनायाव गोसो हो। वृषभ राशि। जायफोरा लिरथाय बाङाइ खालामनो मिजिं थिदों बिसोरो गोख्रोंसिन खामानि मावनांगोन। रांनि बेलायाव सोरखौबा फोथायनानै नोंथाङा गावखौ आथिंआव जोनो हायो। खामानिनि बेलायाव नोंथाङा नोंथांनि गोसो होनायखौ बांहोनांगोन। नखरजों सोमोन्दो थानाय माखासे नांलायनायफोरा नोंथांखौ दुखु होनो हागौ। गले-गले दावबायारिफोरा बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय बोथोरखौ जोथोन लानांगौ जायो। दिनै मोजां मोनलायनायखौ नागिरनाया गोरलै जानाय नङा। मिथुन राशि। माखासे सुबुंफोरनि थाखाय दिनै जिमाव हाबनायनि जाथावनाया बांसिन। दिनै नोंनाव रां थिसननो थाखाय थोजासे रां थागोन। नोंथाङा मोनसे पार्टी एबा समाजारि हाबाफारिखौ गोबां रंजानो हायो। नोंथाङा लुबैयाब्लाबो खामानिनि नारसिनथायनि थाखाय दावबायनांगोन। मोजां मोनलायनायनि बाथ्रायाव साननानै थिरांथाफोर ला। कर्क राशि। नोंथाङा मोनसे मोजां वार्कआउट रुटिन बानायनांगोन। खामानिनि बेलायाव नोंथाङा नोंथांनि सानस्रि एबा मोनसे मावथांखिनि मोनसे दिन्थिफुंनो थाखाय मोजाङै थियारि जानांगोन। दिनै नखरजों माखासे मोजां सम हगार। नोंथाङा नोंथांनि जिउराहायारि रोंग'थियाव बांसिन खामानि मावनांगोन। मोजां मोनलायनायनि बेलायाव दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों बानायनाय बिथांखि बायदियै आवगायलांनांगौ। सिंह राशि। लोमजानाय सुबुंफोरनि सावस्रिया साबसिन जागोन। दिनै साना रांनि बेलायाव जोबोद मोजां सान मानिनाय जायो। रां मोन्नायनि खाबु दं। मोजां नेटवार्किंआ नोंथांनो गोदान खाबुफोर लाबोनो हागौ। नाथाय नोंथाङा नोंथांनि सोमोन्दोफोरजों रायज्लायनायखौ बांहोनांगोन। नखरजों सम बारहोनो थाखाय नोंथाङा दावबायनाय एबा मोनानि जानायनि सानथांखि लानो हायो। दिनै नोंथाङा मोनसे समाजारि हाबाफारियाव गोबां गोनां सुबुंफोरखौ लोगो हमनो हागौ। कन्या राशि। दिनै नोंनि सावस्रिया मोजां थासारियाव थागोन। गोरोन्थि खालामनायनिफ्राय बारग'नो थाखाय नोंथाङा नोंथांनि गोसोखौ नारसिननायनिफ्राय उदां लाखिनांगोन। दिनैनि साना गावनि जिउ लोगोरिजों सम बारहोनो थाखाय मोनसे मोजां सान। सोलोंथाइनि बेलायाव नोंथांनि दिन्थिफुंनायनि सोमोन्दै थुलुंगा होनाया बाङाइ जानो हागौ। नोंथाङा जिउराहायारि सोमोन्दो लाखिनो थाखाय गुबुनफोरजों रायज्लायनो सम लानो हायो। माखासे सुबुंफोरनि राङारि थासारिया साबसिन जानो हागौ। तुला राशि। गावखौ फिट लाखिनो थाखाय जाग्रा आदाराव गोसो होनाया गोनांथार। दिनै रांनि बेलायाव जेबो जेंना जानाय नङा। नाथाय बांद्राय खर्सा दाखालाम, गुबैयै गुबुनफोरनि सायाव। नोंथांनि मोजां नोजोरथिया न'आव मोनसे गोजोन आबहावा सोरजिनायाव मदद होगोन। फरायसाफोरा गावसोरनि थांखिखौ मोनफुंनो थाखाय मोजां थियारिनि गोनांथि जागोन। अनलायनायनि बेलायाव साना मोजां जागोन। वृश्चिक राशि। सावस्रिनि बेलायाव नोंथांखौ य'गा एबा ब्याम खालामनो बोसोन होनाय जायो। रां आर्जिनो थाखाय नोंथाङा गोब्राब नाजानांगोन। जायफोरा गुबुन हादोराव एबा सहरनि बायजोआव फरायनो लुबैयो बिसोरो नखरनि आबुं हेफाजाब मोनगोन। सोलोंथाइनि बेलायाव नोंथांनि बादायलायनायखौ फेजेननो थाखाय नोंथाङा नोंथांनि साबसिन दिन्थिफुंनायखौ होनांगोन। धनु राशि। बे सानाव नोंथांखौ सावस्रिनि बेलायाव जुनिया जोथोन लानो बोसोन होनाय जायो। दानो खरसानि सायाव गोख्रोङै सामलायनायनि गोनांथि दं। खामानिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया दावबायनायखौ केनसेल खालामनांगौ जानो हागौ। नखरनि सासे सोद्रोमाया नोंथांखौ मदद खालामगोन आरो नोंथांखौ मोजां मोनहोगोन। जानो हागौ दिनै नोंथाङा रमान्सनि थाखाय थार गोसोआरि थासारियाव गैया, बेनिखायनो बे मोन्दांथिखौ गावनि पार्टनारजों खोन्था। मकर राशि। जायफोरा दाहार लानांगौ जायो दिनै बिसोर जेबो जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय नङा। नोंथाङा नोंथांनि लांदां समाव सासे देरसिन सुबुंनि गावारि हाबाखौ मावनो मिजिंथिनो हायो। नखराव गोजोननाय आरो गोजोननि आबहावा थागोन। माखासे थागिबिफोरा सहरनि बायजोआवबो दावबायनो हागौ। सोमोन्दोआव माखासे जेंनाफोर जानो हागौ। कुम्भ राशि। फिटनेसनि बेलायाव नोंथाङा गोदान लामाफोर नाजानांगोन। सोरबा सासेया दाहार बिनो हागौ। खामानिनि बेलायाव नोंथाङा माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ, नाथाय नोंथाङा बेफोरनिफ्राय बारग'नो हागोन।
सोरबा लोगो एबा बाहागिया दिनै नोंथांनि न'आव फैनो हागौ आरो सानखौ गोजोनथाव खालामनो हागौ। सोलोंथाइनि बेलायाव दिनै नोंथाङा एसे दुखु मोननो हागौ, नाथाय नोंथांनि साननायखौ मोजां लाखिनो नाजा। मीन राशि, मोनसे गोदान फालांगिनि थाखाय रां बुथुमनाया माखासे सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोब्राब खामानि जानो हागौ। सासे गोदान लोगोनो हाबानि बिखान्थिखौ बेखेवनो गोब्राब जानो हागौ, नाथाय गोसो हमथा। दिनै नोंथाङा नोंथांनि खाथिनि सुबुंफोरनिफ्राय अननाय आरो जोथोन मोननो हागौ। गारि सालायनाय समाव जोबोर सांग्रां जानांगौ।